खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं फोरमायदि मारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बड'लेण्डनि मुंख्लं नखर आफादा NLFB-नि सोद्रोमाफोरखौ गोजोननि लामायाव फैफिननो खावलायदों आसामाव थाबैनो का इमप्लिमेन्ट खालामगोन सोमोजोल भट्टाचार्यखौ आसुनि गाहाय बोसोनगिरि महरै फिन थिसनबाय BJP-आ गाबोन बिसायख'थियारि इस्ताहार बेखेवगोन पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिनि बिसि बुशरा बिबिनि देहायावबो पजिटिभ मोननाय जादों सेमिफाइनालाव जेननांबाय बक्सार निकट जरिना नखर सिफायनायनि दाय जाबसिनजादों बलिउडनि फावखुंग्रि रानी मुखार्जीआ दानिया आबुं रादाब BTR गोजोन गोरोबथा खालामनायाव सागान होनाय बारग' NDFB-नि सानैसो सोद्रोमाफोरा BTR गोजोन गोरोबथाखौ गोजोननाय मोनाखै होनना फोरमायनानै मोनसे गोदान थिउरि आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFB जोनोम जानायखौ बड'लेण्डनि मुंख्लं नखर आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बेजों लोगोसेनो गोजोन आरो सान्थिखौ माबोरै थियै लाखिनो हायो बेखौ नोजोर होनानै आरो गेबेङै सानलायनानै NLFB-नि सोद्रोमाफोरखौ बिथांखि लानो आरो गोजोननि लामायाव फैफिननो थाखाय बड'लेण्डनि मुंख्लं नखर आफादा खौरांगिरि मेल खुंनानै खावलायदों मख'नो गोनांदि NLFB-आ बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार दैफिननो गोनां जायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि माखासे बिब' बिनानावफोरा खाफालनि सिन्दुर खोमोरनो गोनां जागोन गोबां गथ' गथाया गावनि बिफाखौ खोमाना लानो गोनां जागोन गोबां बिमा बिफाया गावनि फिसाखौ खोमानानै हालाय हाफाय जानो गोनां जागोन आरो बर' हारिनि थाखाय माखासे सुफुंख' हायै खहा जागोन होननानै बुंदों बड'लेण्डनि मुंख्लं नखर आफादा बेनिखायनो बर' हारिनि मुंख्लंफोरनि फारिलाइखौ BTR-आवनो जोबथा होनो थाखाय बिटिसि खुंथाया हारिनि थाखाय बावसोमनो हाग्रायाव ओंखारलांफिननायफोरनि जेंना जेंगोना आरो थालांनायफोरखौ मिरु सोरखारजों सावरायनानै सुस्रांनायनि राहा लानांगौ आरो सरासनस्रा रायजो राजाफोराबो बेनि बेलायाव सानलायनानै मदद होलायनांगौ होननानैबो बड'लेण्डनि मुंख्लं नखर आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों आसामावबो नोगोरारि सोदांनाय आयेन एबा काया थाबैनो इमप्लिमेन्ट खालामजासिगोन 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव BJP जथायारि दोलोआ देरहानानै फिन सोरखार दानायनि उनावनो आसामाव नोगोरारि सोदांनाय आयेन एबा काखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै रोखायै फोसावदों आसाम रायजोआरि BJP-नि आफादगिरि रन्जित कुमार दासआ मख'नो गोनांदि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ रबिबारखालि सोनाब बेंगलाव मोनसे बिसायख'थियारि रेलीआव बाहागो लानानै थाबैनो नोगोरारि सोदांनाय आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामसिगोन होनना फोसावनायनि उनावनो आसामावबो थाबैनो आरो BJP-आ फिन खुंथाय गोहोआव फैनायनि उनावनो नोगोरारि सोदांनाय आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बुंदों आसाम BJP-नि चिफ रन्जित कुमार दासआ बबेखानि बिसायख'थिनि समाव नोगोरारि सोदांनाय आयेन एबा काखौ बोखांना लाजाफिननो हागौमानि सोंथियानो फैया होननानैबो रन्जित कुमार दासआ गोख्रों रावजों बुंदों आसुनि गाहाय बोसोनगिरि मासियाव फिन डक्टर सोमोज्जल कुमार भट्टाचार्य आसाम नाङै बयजोंबो सिनायथि जानाय फरायसा दैदेनगिरि आरो समाज सिबियारि डक्टर सोमोज्जल कुमार भट्टाचार्यखौ आसुनि गाहाय बोसोनगिरि महरै थिसनफिनबाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव थानाय आसुनि गाहाय मावख'आव रबिबारखालि जानानै थांनाय आसुनि मोनसे केबिनेट जथुमाव डक्टर सोमोज्जल कुमार भट्टाचार्यखौ फिन खनसेबाव आसुनि गाहाय बोसोनगिरि महरै थिसननाय जायो मख'नो गोनांदि बे केबिनेट जथुमावनो सोमोज्जल कुमार भट्टाचार्यजों लोगोसे प्रकाश ज्योति दास आरो उद्दीप ज्योति दासखौ बोसोनगिरि महरै थिसननाय जायो होननानै आसुनि गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवाया सुलुङाव फोरमायदों गाबोन मंगलबारखालि BJP-आ गावनि बिसायख'थियारि इस्ताहारखौ बेखेवगोन मिरु BJP-नि आफादगिरि JP नाड्डाया दोलोनि बिसायख'थियारि इस्ताहारखौ बेखेवगोन सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला BJP-आ गुवाहाटी नोगोरमायाव थानाय हटेल ताज भिभान्तायाव दोलोनि बिसायख'थियारि इस्ताहारखौ गाबोन फुंनि 10 रिंगायाव JP नाड्डानि आखाइजों बेखेवगोन बबेखानि गाबोन दोलोनि इस्ताहार बेखेवनायनि सिगां JP नाड्डा आरो आसाम रायजोआरि BJP-नि आफादगिरि रन्जित कुमार दासआ मोनसे स्पेसियेल मेल हांख्रायदों बे मेलाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ लाजेननानै मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मिरुनि आबाद बिफाननि मन्थ्रि आरो आसाम रायजो बिसायख'थिनि इनचार्ज जितेन्द्र सिंह
तमाल आरो दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खानआबो थांनाय बिस्तिबारखालि कभिड-19 भेक्सिनखौ लानाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिनि अनजालि बिसि बुशरा बिबिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय खौराङा सोराङाव फैदों। मोनथिनाय जायोदि गावनि अनजालि बिसि बुशरा बिबिनि देहायाव पजिटिभ मोननायनि जाहोननि थाखायनो गाहाय मन्त्रि इमरान खानआ हम क्वारेन्टाइन खालामनानै लानायखौबो सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाननि देहाया थाबैनो मोजाङाव फैथोंखौ हास्थायनानै गसाइनाव आरज गाबदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ। आरो पजिटिभ मोननायनि जाहोननि थाखायनो गोजोननाय गैयै फोरमायदों पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खानआ। बावैसो समनिफ्रायसो तुर्कीनि इस्तानबुल सहराव सोलिबोनाय बस्फरस बक्सिं टुर्नामेन्टनि सेमिफाइनालाव जेननांबाय बक्सार निक'ट ज'रिनआ। मोनथिनाय जायोदि रासियानि गेलेगिरि पाल्सेभा एकटेरिनाजों 86 किल'ग्रामनि गेलेनायाव भारतनि लाइमोन गेलेगिरि बक्सार निक'ट ज'रिनआ सेमिफाइनालाव जेननो गोनां जाबाय। फोरमायनो नांगोनदि भारतनि लाइमोन गेलेगिरि बक्सार निक'ट ज'रिनआ गावनि गोख्रोंथिखौ दिन्थिनो नाजासेयावबो सेमिफाइनालाव जेननो गोनां जाबाय रासियानि गेलेगिरि पाल्सेभा एकटेरिनाजों। मख'नो गोनांदि गावनि जेननायखौ लानानै गोबां थारैनो दुखु मोननाय फोरमायदों भारतनि लाइमोन गेलेगिरि बक्सार निक'ट ज'रिनआ। मुंदांखा फावखुंग्रि रानी मुखार्जीनि सायाव नखर सिफायनायनि गोबांथार दाय जाबसिनदों। फोरमायनो नांगोनदि बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि रानी मुखार्जीआ यशराज च'पड़ानि फिसाज्ला आदित्य च'पड़ानि बिसि। मोनथिनाय जायोदि आदित्य च'पड़ाया सासे गिदिर प्रडिउसार। सुलुङाव फोरमायनाय जायोदि जानो हागौ बिसोर सानैनि लाइफनि सोमोन्दै आरो बिसोरनि लाभ स्ट'रीखौ सुबुंफोरा मोजाङै मिन्थिया मानोना बिसोर सानैबो लाइमलाइटआव थानानै मोजां मोना। मख'नो गोनांदि रानी मुखार्जीजों सम बारहोहरनानै जोबोरैनो मोजां मोनोमोन आदित्य च'पड़ाया। जाहोनाव बिसोर सानैबो एंगारलायनो हायै अनज्लायनायसिम सौफैहादोंमोन आरो बिदियैनो बिसोर सानैनि सोमोन्दोआ मोजां मोनज्लायनायसिम सोलायफैदोंमोन। जाहोनाव बेनि थाखायनो सोंखारिजानांगौ जानानै फैदोंमोन रानी मुखार्जीआ। बेजों लोगोसे बेखौबो फोरमायनो नांगोनदि आदित्य च'पड़ाया मोजां आखुनि सुबुं। मख'नो गोनांदि थांनाय 2000 मायथाइयावनो जुलि जादोंमोन आदित्य च'पड़ाया। नाथाय जुलिनि 9 बोसोर उनावनो फाथैलाइ बिसिनाय जालाङो। बेनि उनाव आदित्यनि जिउआव फैनाय रानी मुखार्जीनि सायाव गोबांसायानो गोबां सोंथि सोंखारिदों आरो नखर सिफायग्रा होननानैबो बुंसोलायदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।